रिक्शा नायनो फैदो नै श'रुमाव मुसलपुर लोगो सासेया बायनो होनदो दामानो गोसाथारसं इनस्टलमेन्ट ई-रिक्शा स्ट'राव दङ श'रुमाव श'रुमाव दङ मुसलपुरनि बियो सानसेयाव जुदि 500 बारा 16,000 गाहाम फैगोन मास मोनसेयाव 3,000 4,000 सिम थाङो फार्स्ट लाबोदो नंगौ मोजाङानो 10,000आथ' कम्पालसरि मोनखागोन मासाव एकदम बेनो रायजोफोर मुसलपुरनि ई-रिक्शा श'रुमा सोरनोबा गोनांथि दंबा फैबानो जाबाय फोरखौ नाय बे जाबाय हेडलाइट बेनिफ्राय नैथिं बे रेस्ट जाहैबाय रेस्ट ब्रेकआ जाहैबाय बेयो बेजों इयावथ' साथामा ज' जिरायजायो नैजोंबो साथाम आरो नैबेयावबो साथाम सयजनसो जिरायजायो बेखि सार्भिसिं खालामगासिनो दं सार्भिसिंनि खामानि मावगासिनो दं सार्भिसिंनि खामानि मावगासिनो दं गोबां सोलियो दानिया सोलिनायालाय ई-रिक्शायाबो नै रिपेयारिं खालामगासिनो दं रेस्टनि प्रब्लेम जादोंनो बेनिया गोदानानो दाख्लैसो लाथारनायनो आदैया गारिखौ माला बायदोंमोनलायो मास मोनसेल' जाबाय न गोदान एकदम दा माया गाज्रि जाखो रेसा जादों आरो ना अखा दै हाबबा जायो न ओमफ्राय आदैया ओरैनो बे गामिनि मेदाबुनगावनि ओमफ्राय इयावनो थायो मुसलपुरावनो थायो नामा अ भारा लाबोदो ओमफ्राय इयाव फानफैदो आरो ना डिलाराव लांबाथ' फ्रियानो जाबायमोन सार्भिसिंआ माल लगायनायखौ नांगोन ना ओरैनो सानसेयाव बेसेबांसो खामायनो हायो जे दा जों जागा लानासो जागा आंनिया सानसेयाव मब्लाबा ओरैनो रिजार्भआनो आं मोनखायानो 500-600 गाहाम 500-600 गाहाम थायोना नै दा मोनब्रैबो मबाइलनि बेटारि बायदि मोनसे चार्ज जागोन मोनसे जोबगोन नंगौ हारसिंनो